खेबनो मोनाखिसै दासो हाखु दाखु जाबाय खेबस्लाबनोबो मोना मानोबो मोना ओमफ्राय दा कारेन्ट दान्सनाव लाहैनोसै जोङो एसे साइज नुदोंहाय मा ना बांद्राय गाज्रि नुवाखै देलायाखिसै ना बारा देलायाखिसै जोङो एसेल' देलायदों नङाबा मावजि मोख्रिफोर बायदिसो नुयो आंबोथ' मोख्रिख्रि नुखायो सा नुलायलायदों आङो मोखांखौ ना फिसा नुदों गामाखालि जि गुवार गुवार नुयो बारा गिदिर नुवाखैथ' आब' फिसा नुदों ना थौदो बिदिब्ला मोसाहैनोसै जोङो नायलांबाय थादो जोंखौ मोसानायखौबो खेबगोन दा लोगो मोनगोन सोरबा सोरबा फैदोंबा थौदो बिदिब्ला होनदो Baiklah. Apa dia? Thank you. Kasus kenapa kamu ini enggak? Pasal mau deh sudah Gula pancam. Mari. Oh. Garis नुयो माबा जोङो मोखाङालाय दोबा on खालामखानाय साननाय नायरा आं सानदों आंनि भिडिअ बानायनो दा नै जोङो दै लोंगासिनो दङ साहा लोंगासिनो दङ दसे थानानै मोसासिगोन आरो सिरियास लाबाय माबायाव होगोन आं सिनायबावाखैमोन बिजु मोजां दा गोबाव जाबाय ओहो बारा गोबाव जायाखै दासो दे हेपि बैसागु औ दे हेपि बैसागु